केमेराखौ बिदि बहायदो आरामसे गोजानाव लाबा बोरै बरियाखा लोगोफोर नै आं थुगासिनो नोंथांमोना नुगोना नुवाखै नै थाबायलाय दे आजा ओरै देखायब्रा ओरै जाबाय हरदो जाबाय हाय लोगोफोर मिन्थिसार बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय आङो दा मोनसे आंनाव पार्सेल सफैबाय दहाय लायना फैदों आङो बे पार्सेला सेलफि स्टेन्ड आरो नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै देखायनोसै बेखौ आङो फ्लिपकार्टआव अर्डार खालामदों नै माने माबा 290 थाखानि 290 थाखा लादों माने 78 अफाराव आरो ओरैनोलाय माबा दङ आरो लिरनायाव 1500 ना मा बेसेबांबा दंमोनदां दा बिनि मडेलखौ नुगोन नैयाव केमेराखौ बहायनांगौ र' आजा नों खायाव ओंखारलाय नै आं बेखौ ओरै दोनना लानोसै दा नै बेखौ हासिनोसै लाबोदो आजा सिखाया नै माबा नायबिस जाबाय हासिनोसै जों होनदोब्रा ओइ मबाइलाबो लायखा थां मबाइलखौ बहायनो देखायनांगोन ना आयौ खबराल' गिदिर माथो नै लोगोफोर बिनि मडेल नाम्बारा XT02 XT आरो ना ओमफ्राय 02 नै नुखाबाय दा खेवनोसै ब्रा जामालाय वाव टेन आयौ माथो फुरला फुरथालै बोराय रायसो नामाब्रा नै बोराय नङालै गुफुंदों नैलाय बोरै खालामोलै ओरै फिदिंग्रा खोमा इयो हरलाय मबाइलखौ आजा बेखौ आं दा सोना नायना देखायनोसै नोंथांमोननो बोरै सोयोथाय हमलाय बेखौ ओरै बोयो दाम खमनि मालब्रा आयौ बायगोनसो नामाब्रा इलाय बिदि आरो केपासिटिया माबाबो दङ ब्लुटुथ कानेक्ट खालामनानै माबा खालामग्रा आरो नै इयो लोगोफोर नों गोजानाव ओरै दोननानैबो बेखौ बहायना दोनदो ओमफ्राय हारसिंबाथाय ओरै दोनदो ओमफ्राय बेखौ नैजि दोनबाय नालाय बेखौ सुइच ओरै कुथुक थुनांगौ आरो बे माबा आरो ब्लुटुथ कानेक्ट बियो बेखौ दा आं सोना लाफिनथ'नोसै बेसे गोलाव बारा गोलाव नंखाया इयो एसे गुसुं साइजया नै बिनिफ्राय लावलाबा आरो इयो बिनो जोबथा मिडियाम साइज आरो बिनि माबाया गोलावा ओरैजा हाय लोगोफोर मिस्टार बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय बिदिनोसै नामा बिदि लायो आरो ना लोगोफोर बेनोसै ओमफ्राय र' आं खिन्थाबावनि मोनसे हगालाय मोनसे कुवालिटि दंबावो बेना नै बिदि दङ बेना नै फसंजायोबो बेना नै बेखौ आरो ब्लुटुथ कानेक्ट खालामनांगौ आरो हगारलै ओरै था जाम्बा ओरै थाहैदो केमेरा दं ओरै था बेखौ बिदि बहायदो लोगोफोर ओमफ्राय बेजों खालामनानै ओरै साफायदो र' आं ब्लुटुथ कानेक्ट खालामना देखायनायना नोंथांमोननो जागोन ना जाया माबोरै जागोन र' आं ब्लुटुथ कानेक्ट खालामना देखायनि बोरै खालामोब्रा कानेक्ट खालामनायालाय लोगोफोर आं दासो रोंदों नै इखौ माने थुवामनांगौ आरो केमेरायाव नुगोना नुवाखै नुजोना नुजोबाखै नायलाय आया कानेक्ट खालामनि र' नुजोबदों बेखौ आं कानेक्ट खालामनोसै एबार खालामनि र' केमेराखौ दासो नुजोबदों आजा बे अन जाबाय आरो मा नामासो माबायदिथाय बेना सेलफि दासो फैदों लोगोफोर दायो कानेक्टिं जाबाय आरो ना एबार नायनोसै सेलफि र' आं एसे खिन्थानांगोन ना भिडिअ' सुनो नै
थाबायनो र' बरिया नै नोंथांमोना लोगोफ्रा नुना नुवाखै नालाय नै बेखौ आं लादों नै जों थुगोन नै एलाय नै एलाय नै बरियाथार भिडिअ रेकर्डबाबो नै भिडिअ रेकर्डबाबो नै मोजांथार नै एलाय मोजांथार नै अपेन जायो आरो ना बे भिडिअखौ बिदि खालामदो नै ओइ सरि र' ओरै थानाङालाय ओरै लादो ओमफ्राय नै ओरै लानानै ओरै थुदो नै एलाय अपेन जाबाय गथ'ना केमेराखौ बिदि बहायदो आरामसे गोजानाव लाबाबो ओरै थुदो बरियाखा लोगोफोर नै आं थुगासिनो नोंथांमोना नुगोना नुवाखै नै थाबायलाय दे आजा ओरै देखायब्रा ओरै जाबाय हरदो जाबाय बरियाथार लोगोफोर गोलाव केपासिटिया नै बिसिनि आरो गोजौ नङा आरो बारा इसेबां मिडियाम साइज आरो 2 फुट जागोन 2 फुट गोजौ आरो टटेल र' आं दा नैबेखौ भिडिअखौ खालामनायसै बे आंनि मबाइल गंसेजों भिडिअ खालामनायसै माबायदि जायो माबायदि नुयो एंगेल साइजफोरखौ लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुखो बे माबाखौ सेल्फि स्टेन्डखौ आंनिखौ माने एसे आंलाय मोजां मोनदों मोननायालाय नोंथांमोनाबो नांगौबा बिहरना लाबानो जाबाय फ्लिपकार्ट नङाबा एमाजनाव बिनि मडेल नाम्बाराथ' नै मामोनथाय बावगारलांबायसो XT02 आरो XT ओमफ्राय 02 आरो नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै मोनगोन आरो बेयो 290 थाखाल' लानो आं 78 अफाराव लादों नालाय बिदिबा दिनैनि बे ससे ब्लग भिडिअ एसेयावनोसै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो माबायदि मोनखो ओमफ्राय आंनि मिथिसार फट' इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट होदो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय